जास्ट दिल्लीयाव थाङो ओंखारबाय नै निउ बङाइ सफैबाय 5:30 आव मेबी लाबाय लागेज just बेबा बेसेबां माबायाव सोंहरनाखै 5:30 आव होनदों जास्ट दिल्लीयाव 1 वीकनि थाखाय थांगासिनो दङ ओमफ्राय दै गासिबो सेंग्राफ्रा दै लाजोबबाय स' गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय आङो दायो दङ जोंनि बङाइगाव डिस्ट्रिक्टनि निउ बङाइगाव रेलवे स्टेशनावहाय ओमफ्राय दायो थांगासिनो दङ आं माने उदालगुरिनिफ्राय खायसे फैगोन गासै 56 मेल आरो फिमेल ओमफ्राय बेजों लोगोसे फेमिलि ओमफ्राय युथनि दङ माने मोनसे प्रग्राम सप्तासेसो जाहैनो हागौ गासिबो बेडिंफ्रा लाजोबबाय रेडि जाजोबबाय नै स' बिदिब्ला दै सेंग्राफोरा माने उदालगुरिनिफ्रायबो फैदों नै नै माथो उल्थासो जिरायो होनो ड्राइभाराबो लाद' बे लाद' च दे मानसि गैबावले नोंसोर खाथु लांफाना थाब दोननानै फैफादो ओइ मोनसेल' लां मोनसे थाङा दे दैफा औ मानसिफोरबो जोब्बाय जास्ट दिल्ली स्टार्ट नै जास्ट गाखोनो मोनबाय नै ओमफ्राय लकेलफ्रा लाबोजोबखादोंमोन नै जाखांबावबायसो खायसे जाखांबाय गासै 56 जेरैजोंबो दं नै मर्निं नाइट सानडे गासिबो पार्सेल दंजोबो आरो माखासेया बैयाव थाबावो एकदम उल्था फाल्था सानसेनि प्रग्राम मतलब
From the starting date of journey till returning around 13 days. 13 days.